खुलुमबाय आंनि मुङा श्री मन्जिल बर' आं 20 नं मथंगुरि समस्ति एपिबि ब्लक कमिटिनि एसिस्टेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन बिदिनो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारिबो दं। दिनै जोङो एपिबिनि बिबानखौ नागारना फैनानै इउपिपिएलआव जयेन जाफिननाय जाबाय। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना एपिबि पार्टिखौ नागारनानै इउपिपिएलआव जयेन जाफिनदों? एपिबि दोलोखौ नागारनायनि थांखियानो जाहैबाय मा जिहेथु जों दा एपिबिआव हाबनायनि उनाव एपिबिआव थानायनि उनाव नुनो मोनबोबाय जे एपिबिनि सिंनि किसुमान खोथाफोरखौ जों हमदांनो मोनबाय। थारमाने एपिबिआथ' गाव हारसिं इलेक्सन गेलेनानै देरहानो हानाय खेमथा गैखाया। निखि बिसोरो माने बर'फोरनि भटखौसो लेथेर फेथेर खालामनानै माने गुबुन मोनसे राजनिति हान्जानो योगदान होनाय बिदि सिंजों सिं माबा सोलिबाय थानायखौ जों एसे हमदांनो मोन्दों आरो बेनि थाखायनो जों दिनै एपिबि हान्जाखौ नागारना फैनाय जादों। एपिबि हान्जाया बारा गोबाव जायाखै जोनोम जानाया, बेनि सिगां नोंथांमोना बबे पार्टिजों लोब्बा दङ? बेनि सिगाङाव जों माने राजनितियाव बिदि गैयामोन, माने गोदानथार जों निउ कामार होनना बुंजायो आरो गोदान दासो दा इउपिपिएलनि जानानै मा खामानि मावनो लामा मोनलांगोन बा जों सुबिदा मोनलांगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे इयुथफ्राबो जिहेतु इयुथफोरनि सायाव गोबां नायगासिनो दं इउपिपिएलआ, गोबां खामानिफोर मावगासिनो दं इयुथफोरनि थाखाय, बेनि थाखाय जों मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव फैनाय जाबाय। दिनै साबैसे नोंथांमोना जयेन जाबाय? जोङो ओजों मथंगुरि आरो सालबारि मथंगुरि ब्लक आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय 30निसो जन मानसि फैदों आरो गुबुन पार्टिनिबो दङ, बिजेपिनिफ्रायबो फैदों आरो इयुथ्सफोर दङ। गासै जोङो 62 जन जयेन जाफैदों आरो। माने आङो सालबारि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन इयुथनि। इपिबिआव सिगाङाव दंमोन, ओमफ्राय दा रिजाइन होबाय आरो बेनिफ्राय मानि थाखाय रिजाइन होबाय? माने जोङो इपिबिआव थानानै गोबां माने किसुमान खामानिखौ मोजां मोनाखै। माने आथिखालनि इउपिपिएल दैदेननाय प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मानि थाखाय मोजां मोननानै फैखो नोंथांमोना? माने जोंना प्रमद सारा जिबायदि खामानि मावबोदों बेखौ जों मोजां मोनदों। दाखालि बावैसो माने एनआइए केस नांनानै थानाय जोंनि एक्स एनडिपि माखाखौ प्रमद बर' दैदेननायाव दिहुननाय जादों। बेनि थाखाय आरो किसुमान खामानिफोरखौ जोंनिखिजाय बुहुद मावदों, बेनि थाखाय मोजां मोननानै जों मोनो। इयुनाव बेफोरबायदि मावलांबाय थागोन, माने जोंबो आवगायलांबाय थानो हायो, बेनि थाखाय मोजां मोनना फैदों आरो। आङो मथंगुरि जोंथ' मथंगुरि आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 62 जना नुजाथिफैनो हादों आरो। औ, फैबावनो लागा दङ, कन्टेक्ट जाबाय दङ। बिथांमोनाबो नै साननैसोनि गेजेराव फैगोन आरो कन्टेक्टआव दङ बिथांमोनाबो। नोंथांमोना लाइमोन हिसाबै माबायदि पार्टिखौ दैदेनलांनो बा खामानि मावनो थाखाय साखाफारा? जोंथ' दा गासिबो लाइमोनफोरा खौसेयैनो दङ, खौसेयैनो खामानि मावलांनो नाजादों आरो। इउपिपिएलआ 100% देरहागोन जोंनियाव एबार। गासिबो लाइमोनफोरा ज' ओंखारबोदों, बेनि थाखाय